खुलुमबाय स्टुडियोआव दङ उदांस्रि मोसाहारि खैराबारि जौमा फरायसालियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ आरसीसी बिल्डिं बेखेवनानै होनायाव खौरांगिरिनि गेजेराव माखासे बाथ्रा बुंथिनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायदों दि बिटिआर ओनसोलाव फ्राय 35 लाख नखरफोर दं। बे नखरफोराव गोबां गुबुन गुबुन हारिनि आरो गुबुन गुबुन धोरोमनि सुबुंफोर दं। बिथांमोनखौ जों गोजौ थाखोसिम लांनो थाखाय खामानि मावनांगौ। गतिके बिटिआर खনত आमार प्राय 35 लाख जनसाधाৰণৰ এটা পৰিয়াল আছে। এই পৰিয়ালত বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী বিভিন্ন ধৰ্মৰ লোক আছে। এইখিনিক আমি আগুৱাই লৈ যাব লাগিব। राजखान्थिया फैयो थाङो दिनै सोरबा गुबुन खोथा बुंगोन आरो गाबोन सोरबा गुबुन खोथा बुंगोन। मोनफ्रोमबो सप्तायावनो खोथा बाथ्राफोरा सोलायबाय थागोन। बेखौ लानानै जाम्बा जानो नाङा। पलिटिक्सটো আহিব যাব। আজি কোনবা এটা কথা কৈছে কালি কোনবা এটা কথা ক'ব আপোনালোকে চাই থাকক। প্ৰত্যেক সপ্তাহত কথাবিলাক বদলি যাব চেঞ্জ হ'ব কিবা হ'ব। গতিকে এইটো লৈ পেলাই ইমান মূৰ খামাব নালাগে। बिटिआर ओनसोलनि फरायसाफोरा गोजौ सोलोंथाइ लानो हानायनि जोंनि आबादारिफोरा मोजां आबाद खालामनो हानायनि बेफोर बाथ्राखौ लानानैसो जिंगासिनांगौ होनना प्रमद बर'आ खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायदों। बेनि अनगायैबो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ खौरांगिरिनि गेजेरजों मा फोरमायबावखो फै जों आबुङै मिथिना लानि। गतिके बिटिआर खনত आमार प्राय 35 लाख जनसाধাৰণৰ এটা পৰিয়াল আছে। এই পৰিয়ালত বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী বিভিন্ন ধৰ্মৰ লোক আছে। এইখিনিক আমি আগুৱাই লৈ যাব লাগিব। পলিটিক্সটো আহিব যাব। আজি কোনবা এটা কথা কৈছে কালি কোনবা এটা কথা ক'ব আপোনালোকে চাই থাকক। প্ৰত্যেক সপ্তাহত কথাবিলাক বদলি যাব চেঞ্জ হ'ব কিবা হ'ব। গতিকে এইটো লৈ পেলাই ইমান মূৰ খামাব নালাগে। আপোনালোকক মই অনুৰোধ কৰিছোঁ বিটিআৰ অঞ্চলৰ মানুহ যাতে সদায় হাঁহি মুখে থাকিব পাৰে, সমন্বয়ৰ মাজত থাকিব পাৰে, মৰম স্নেহৰ মাজত থাকিব পাৰে, নিৰাপদে থাকিব পাৰে, আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰী ল'ৰা ছোৱালী ভাল শিক্ষা গ্ৰহণ কৰিব পাৰে, আমাৰ খেতিয়কে ভালকৈ খেতি কৰিব পাৰে, অৰ্থনৈতিকভাৱে আগবাঢ়ি যাব পাৰে। এই কথাবিলাক চিন্তা কৰিব লাগে। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा? जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिहाबिलिटेसन सेन्टार। जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं अब्ला नोंथाङा रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन। मंगलदै सेनं बामुनपारा दरंआव थानाय रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन। नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927006 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।